खुलुमबाय बडलेण्ड रादाबाव बयखौबो फरायबाय दाब दाब जायगायाव थानाय बिटिआरजों लोगोसे जर'खायै क'क्राझार जिल्लानि सुबुंफोरखौ गारि बायनाय समाव गावनि जिल्लानि सिङावनो गारिनि रेजिस्ट्रेशनखौ खालामनानै लानो खावलायहरदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना गुबुन गुबुन जायगायाव थायोब्लाबो नोंथाङा नोंथांनि गारिखौ नोंथांनि जिल्लानि मुङावनो रेजिस्ट्रेशन खालामनो हायो नोंथाङा जुदि बिटिआरनि जायखिजाया जिल्लानि थागिबि अब्ला नोंथाङा बिटिआरनि बायजोआव थानानैब्लाबो नोंथांनि जिल्लानि मुङावनो नोंथांनि गोदान गारिखौ रेजिस्ट्रेशन खालामनानै लानो हायो बिटिआरनि बायजोनि जेखि थावनियाव थाया मानो जुदि नोंथाङा गावनि गारिखौ गावनिनो जिल्लानि मुङाव खालामोब्ला बडलेण्डआ मुलाम्फा जागोन नाथाय आसामनि गुबुन जिल्लायाव खालामोब्ला आसामहा मुलाम्फा जागोन दाब दाब जायगानि गारि डिलारफोरा जुदि गावनि जिल्लानि सिङाव गावनि गारि नम्बरखौ रेजिस्ट्रेशन खालामनानै लानो नागिरनायाव गोहैलो खालामदों एबा हेंथा होदोंब्ला अब्ला थोंजोङै कन्टेक्ट खालामनो थाखाय 8134405153 जानबुं अनजिमाखौ फोसावदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारिया दिनै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों जायखि जेरावखि थाया मानो गाव गावनि जिल्लानि सिङावनो गावबा गावनि गोदान गारिनि रेजिस्ट्रेशनखौ खालामनानै लानो खावलायदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारिया गिबियावनो गासै क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय जोबोद मोनसे गोनां फोसावनाय नैबे जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय दा बयबो मिथिगौ जोंनि बिफानाव फ्राय सार्भिसआनो अनलाइन जाजोब्बाय दा बेवहाय बेराफारसेथिं मोजां जादों आरो बेराफारसेथिं एसे खहा जानाय बादि जागासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा खोब स्पष्ट भाबै बुजिनानै लानांगोन आरो बिनिफ्राय जों बिनि जिथु बेनिफिट बे बेनिफिटखौ लानो हानांगोन आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मेइनलि माने आं बे खोथाखौ लानानै जोंनि गासै रायजो राजाफोरनिसिम माने नैबे मेसेजखौ हरनो गोबांबार नाजाबाय दिनै आरोबाव आं नाजादों मानो होनबा बे जोबोद गोनांथार बेखौ जों बयबो बुजिथारनांगौ आरो एसे नैबे गोरोन्थिनि थाखायनो माने जोंनि बडलेण्ड हिसाबै बुङोब्ला आरो जुदि डिस्ट्रिक्ट हिसाबै बुङोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टआ माने नायगार माने मोनसे लस जागासिनो दं दा बेखौ जों होबथानोब्ला रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगोन आरोखि दा बेखौसो आं बुंनो नागिरदों बाथ्राया ओरैहाय जे गारिखौ दा बायोब्ला दा जोंना अनलाइन सिस्टेम नालाय अनलाइन सिस्टेमाव जिखुनु जायगायाव बायबाबो माने गावबा गाव डिस्ट्रिक्टनि नाम्बार लानो हायो आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआनो गावबा गाव कड थायो जेरै क'क्राझारनि क'डआ AS16 चिरांनि क'डआ AS26 ओमफ्राय बङाइगावना AS19 नलबारिना AS14 आरो गुवाहाटीना AS01 बेबायदि बायदि थ' गावबागाव डिस्ट्रिक्टआव माने दस्रा कड थायो ओमफ्राय जाय डिस्ट्रिक्टनि कड नाम्बाराव गारिखौ रेजिस्ट्रेशन खालामो बै डिस्ट्रिक्टआनो माने बे गारिनि जिखिनि बिनि एगेन्स्टै जिखिनि दाम होबाय रिभिनिउखौनो होनदो टेक्सखौनो होनदो बे माने बै डिस्ट्रिक्टआव थांबाय आरो बे बिदि भेरि सिम्पोल हमनानै ला दा सासे मानसिया क'क्राझारनि बेना एड्रेसा हमनानै ला क'क्राझाराव ओमफ्राय बियो गुवाहाटीयाव जुदि गारि बायोब्ला गुवाहाटीयाथ' दस्रा डिस्ट्रिक्ट जाहैबाय नालाय माने गुवाहाटीया बेहाय माने बिराद गिदिर माने डिलारफ्रा गुवाहाटीयावनो दंजोबो जों मिथिगौ दा जोंनि मानसिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै गारि बायहैयोब्ला माने गुवाहाटी डिलारनिफ्राय बायदि रोखोम माने बिसोरो बुद्धि साजायनायखौनो होनदो बिसोरो बुंनानै गुवाहाटी नाम्बार लाहोनो नाजायो आरोखि जायनि जाउनाव गुवाहाटी क'डआव रेजिस्ट्रेशन जानाय लोगो लोगो बै गारि रेजिस्ट्रेशन खालामनायाव जिखिनि फैसा होबाय बियो गुवाहाटीयानो मोनबाय माने आसामानो मोनबाय दा बेखौ जोङो
माने क'क्राझार मोननांगौबा बड'लेण्डआ मोननांगौबा खिन्थु बेखौ क'क्राझार नाम्बार लानो होनबानो जायो मानो होनबा गुवाहाटियाव बायबाबो जोंहा नियमानो दंखायो जाय जेराव लुबैयो बेयाव लानो हायो आरो सेन्ट्रेल मटर भेहिकल रुल हिसाबै बेखौ माने गावनि एड्रेसा जेराव बे एड्रेस हिसाबै माने कड नाम्बारखौ बिनानै लानो हायो बाहाय रावबो बादा होनो हाया बे साखा खबनैयानो होन साखा खब्रैयानो होन गारि गिदिरानो होन हेभि भेहिकल्सआनो होन बास गिदिरानो होन माने जेरावखि बाया मानो क'क्राझार नाम्बार लायोब्ला माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआ मोनगोन माने बड'लेण्डआ मोनगोन आरो बेवहाय मोनसे बाथ्राया ओरैबायदि आजिखालिथ' पेमेन्टखौ अनलाइनसो होयोना अनलाइनसो होयो अनलाइनाव होनाय फैसाया डाइरेक्टलि माने गभर्नमेन्टनि एकाउन्टआवसो हाबहैखायो बेखौ रावबो मोना बेखौ डाइरेक्ट बेहाय खुनु माने साननो गोनां गैया सन्देह खालामनो गोनां जेबो खोथा गैया बेयाव रावबो मोनखाया बेखौ गभर्नमेन्टनि माबायाव अनलाइनाव सोबाय बे अनलाइनाव जिखिनि रिसिप्ट फैयो बे रिसिप्टनि एगेन्स्टैसो फैसा होनांगौ केस फैसा एसेबो होनो नाङा जेरावखि बाया माने आरो गुवाहाटियाव हमनानै ला नैबे क'क्राझारनि मानसिया जुदि गुवाहाटियाव बायनानै सोरबा जुदि एक्सट्रा फैसा बियोब्ला बेखौ जास्ट नैबे डिटिअ अफिसाव क'क्राझार डिटिअ अफिसाव माने खिथाहरबानो जाबाय बे सारेना बे एक्सट्रा बारा फैसा लानो हाया बे नियमानो गैखाया माने बै प्रिन्ट आउटआवनो फैखायो बे नाम्बार प्लेट होन इन्सपेक्सन फिस होन बे गासिबो माबायावनो फैखाजोबो बे रिसिप्टआवनो फैखाजोबो गतिके रिसिप्टआव जिखिनि दं बेखौ होबानो जोब्बाय खामानिया मात्र मोनसे खामानि मावनांगौ बे जाहैबाय क'क्राझार नाम्बार लानांगौ आरोखि क'क्राझारनि मानसिया अब्ला क'क्राझारा मोनबाय माने बिटिसिआ मोनबाय माने बड'लेण्डआ मोनबाय आरो थिग बेबायदिनो जोंना नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआ वेस्ट बेंगलजों बर्डारिं जानानै दं श्रीरामपुर बारबानो वेस्ट बेंगल आरो बांसिनानो गारि गिदिर बायोब्ला माने बेंगलाव बायहैयो दा बे बेलायाव ओरैबायदि जायो बेंगलाव बायनाय लोगो लोगो दा नोङो बेंगलनिफ्राय बेंगलावथ' आरो जाला बियो दा आलदा स्टेट जाहैबायना बे गतिके बेंगलनिफ्राय आसामाव टेम्परारि रेजिस्ट्रेसन लानानै फैनो हायो बे नियम दंखायो टेम्परारि रेजिस्ट्रेसन लानानै जोंनि अफिसाव होफैबानो बे माने जिहेतु आलदा डिस्ट्रिक्ट जाबाय आलदा स्टेट जाबाय नालाय आलदा स्टेटआ माने डिलार पइन्टआव रेजिस्ट्रेसन जाया बे टेम्परारि रेजिस्ट्रेसन लानानै जोंनाव नैबो साबमिट होफैनांगौ अब्ला जों नैबेहाय मावनानै होगोन आरो सोरबा जुदि बेदि टेम्परारि रेजिस्ट्रेसन लानानै फैयोब्ला दस्रा स्टेटआव बायनाय दस्रा रायजोआव बायनाय बेयाव लाबोयोब्ला बहाय जोङो कुइकेस्ट पसिबल सार्भिस होगोन बाहाय खुनु माने आनअफिसियेल जेबो खोथा गैया सोरबा जुदि बहायबा उसुबिदा मोनदोंबा सिदा नैबे आंजों माने डिटिअ चेम्बाराव फैनानै जिनिसखौ बुंनानै लाफैबानो जायो बाहाय खुनु प्रब्लेम गैया ओंखायनो आं गले गले खावलायदों जेखि गारि बाया मानो जेरावखि गारि बाया मानो जिहेतु जोंहा मोनसे भाब दं जे जोंनि माबाया बड'लेण्डआ माने माबा हिसाबै रेभिनिउ टेक्स कालेक्सन हिसाबै मोनसे रेकर्ड जानांगौ बेखौ माने बिराद फिसा खोथा नों सामान्य क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नाम्बार लाबानो बड'लेण्डनि जिखुनु डिस्ट्रिक्टनि नाम्बार लाबानो जुदि बड'लेण्डआ टेक्सखौ मोनोब्ला मानोना साननानै मोनसे रेकर्ड मथे मा जों नुनो मोनो जेखि गोदान बिराद दामि दामि गारि जुदि गोदानै लन्च जायोब्ला माने बायग्रा माने गिबि बायग्रा मानसियानो बांसिन टाइमावनो क'क्राझारनि जानानै ओंखारो गोदान बिराद दाम गोसा गारि बहा ओंखारदों होननानै खोनादो माने क'क्राझारनि मानसिया थांनानै बेखौ लोगो लोगो बुक खालामनानै बायनानै लाबोनाय जों नुनो मोनो खिन्थु जोबोद दुखु गोनां बाथ्राया बेसो जोङो बहुद गारिखौ नुबाय बेसोर बिथांमोनहा बुजिनानैनो जा बा सोरजोंबा बुजायजानानैनो जा बिसोरो दस्रा डिस्ट्रिक्टनि नाम्बार हरजायो बेखौसो माने आं खोब गोसो सिंनिफ्राय खावलायनो नागिरदों नोंथांमोना जेरावखि बाया मानो मालायनि खोथाखौ माने डिलाराव बायनो थांबानो डिलारनि बिभिन्न माने सोलो बाहायनानै बिथांमोना माने गोसोखौ माबानो नाजायो फेंनो नाजायो थांनाय लोगो लोगो साहा लोंनो होगोन मोजां रिसिपसन खालामगोन गानै जोमै थानाय बाहाय मोजां रिसिपसनफोर थायो रिसिपसनिस्टफोर थायो बिसोर फैनानै मोजां रायलायगोन गोसोखौ फुस्लायनानै माने दस्रा गावसोरनि डिस्ट्रिक्टनि जाथों बेखौ माने आङो गोसो सिंनिफ्राय खावलायगोन